खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सोमदोन बर' आङो सासे दुलाराय बर' फरायसा भेरगाव आनसलिक एबसुनि लेङाइ आफादगिरि बिबानाव दंमोन आं आरो गोबां बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि कन्स्टिटिउसनखौ मानिनानै खामानि मावबोबाय सेक्रिफाइस खालामबोबाय आङो मिडियानि गेजेरजों ओंखारा सानदोंमोन नाथाय ओंखाराब्ला आंनि गोरोन्थि जागोन नामा बेखौबो आङो सानदों आं गोबां साननानै ससियेल मिडियायाव आङो दिनै ओंखारनो गोनां जादों आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लेङाइ आफादगिरि जानानै आं मा गोरोन्थि मावदों भेरगाव दख'र बर' फरायसा आफादनि आं मा गोरोन्थि खालामखो आं बेखौ स्पष्टीकरण जानो थाखायसो आं बै दिनै मिडियानि गेजेरजों ओंखारनाय जादों आं मिथिगौ जे आंनि स्टेनाव थानानै आं जेबो गोरोन्थि खालामाखै होननानै आं रायजो राजानिसिम मोननैसो सोंलु सोंनो सानदों जिहेतु एबसुआ जाख्ल'नायनि बिरुद्धै खामानि मावगासिनो दङ बहुत बोसोरनिफ्राय करापसननि एगेन्स्टआवनो खामानि मावबोगासिनो दङ आंबो बेयावनो गोबां खामानि मावबोबाय बेनिखायनो मिथिगौ जे जोङो जाख्ल'नायखौ होबथानायनि बिरुद्धै जों खामानि मावनांगौ स' आङो थांनाय गोबाव सम जालांबाय आं मोनसे भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव आरटिआइ होदोंमोन बेजों लोगोसे आङो पिएचसि आरो बेजों लोगोसे गोबां डिपार्टमेन्टआवबो आरटिआइ होदोंमोन बेखौ मोनथिनानै सानैसो अफिसारजों लोगोसे एकाउन्टेन्ट बेजों लोगोसे इमप्लयिज बेजों लोगोसे बिडिअ बेजों लोगोसे आरो गोबां जब हल्डारफोरा बा इमप्लयिजफोरा अफिसखौ नारसिन हरदों होननानै आं मिथिना मोन्दों आंनि आरटिआइखौ उइथड्र खालामनांगौ होननानै नाथाय आङो जेराव करापसन जादों होननानै रायजो राजाफोरखौ थगायनानै फैसा जाख्ल'दों होननानै मिथिनानै आं बै आरटिआइखौ मानो उइथड्र खालामनो आंखौ सानसे मिटिं लिंनानै आनसलिकआव सावरायदोंमोन जे नोंथाङा उइथड्र खालामनांगौ होननानै नाथाय आङो जाख्ल'नायखौ नुनानै आङो बुंबाय आं आरटिआइखौ उइथड्र खालामा आं रायजो राजाफोरखौ थगाया रायजो राजानि फैसाखौ जितु जाख्ल'दोंबा जों जितु करापसननि एगेन्स्टआवनो खामानि मावदोंब्ला मानो आं उइथड्र खालामनो होननानै बुंबाय आङो उइथड्र खालामालाबासिनो आङो डकुमेन्ट्सखौ दिहुनबाय दिहुननायनि कारनाव आंखौ हयतो एक्सपेल खालामदों जानो हानाय भेरगाव दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमदोन बर' लेङाइ आफादगिरि बिथांखौ जों एक्सपेल खालामनाय जादोंमोन बे एक्सपेल खालामनायनि जाहोनखौ बिथाङा नागिरनानै भिडिअ मोनसे पस्ट खालामदों दा बे सोंनायनि फिनखौ होनो थाखाय आं दिनै ओंखारदों दा बिथाङा मिथिखायो मा कारनाव एक्सपेल खालामदों थेवब्लाबो आं बुंफिननो नागिरदों बिनि आगोलावनो 23 सेप्तेम्बराव जों सासे लेङाइ आफादगिरिखौ एक्सपेल खालामनाय जादोंमोन दा बे एक्सपेल खालामनाय लेङाइ आफादगिरिनि रेजिगनेसनखौ सोमदोन बर'आ लिरदोंमोन बेयाव जे बिथाङा एक्जिस्टिं भाइस प्रेसिडेन्टमोन बिथाङा बेबायदि लिरनो हानाय अधिकार गैया थेवब्लाबो बिथाङा लिरबाय थेवब्लाबो जों बिथांखौ एक्सकिउस होनाय जादों दा बिनिफ्राय मोनसे इन्टारेस्टिं खोथा बिथाङा आरटिआइनि मोननैसो कागज लानानै जिरायनानै बुंदों जे जोङो आरटिआइखौ रायजोनि थाखाय खामानि मावनो नागिरदों होननानै जाय जायगायाव बिथाङा जिरायनानै बे भिडिअखौ पस्ट खालामदों बै जायगानि मालिकआ न'नि मालिकआ 5 मास सिगाङाव उदालगुरि ब्लकनिफ्राय बिथांमोना 1 लाख फैसा लाना फैदों आरटिआइ मारिनानै दा अब्ला बिथांखौ जों बोरै फोथायनो हायो बिथाङा आरटिआइ मारिनानै जे फैसा लाया बे बुस्थुआ दा बे मोनसे बाथ्रा नैथि बाथ्रा आं बुंनो सानदों बिथाङा आरटिआइ मारिनायनि थाखायनो आंखौ एक्सपेल खालामदों नामा होननाय खोथाया बे जानो हाया बिथाङा भेरगाव ब्लकआव आरटिआइ मारिदों नंगौ जोंहा बुंनांगौ गैया थेवब्लाबो अर्गेनाइजेसन हिसाबै जोंहा मोनसे डिसिप्लिन दङ मोनसे डिसिसन लानानै खामानि मावो बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट हारसिङैनो अर्गेनाइजेसनाव सोङालासिनो अर्गेनाइजेसना जेबो मिथियालासिनो हारसिङै सिं खामानि मावोब्ला बे अर्गेनाइजेसनाव हार्म जायो बेबायदि बाथ्रा बिथाङा भेरगाव ब्लकआव आरटिआइ होदों नंगौ होनानै बिथाङा मा होनदों
दिल्लीयाव थांनो फ्लाइटआव टिकेट दानना होनांगौ बिथांनो ब्लकआ जुदि आरटिआइनि रिप्लाइखौ होआबा बियो फैसा नागिरनाय नङाब्ला मा बे मोनसे कुवेसन दा ओंखायनो जों होनदोंमोन मा नोंथाङा आरटिआइखौ होदोंब्लाबो उथायनानै ला होनदोंमोन उथायनानै लायाखै जों नंगौ बुंनाया आरटिआइखौ उथायनानै ला होननानै कारन जोंनि डिसिप्लिनाव बियो गोग्लैयाखै नांगौबा जों ज' सावरायनानै नोंनो पारमिसन होगोन बा नोंखौ खामानि मावनो होगोन जों होननानै नाथाय बेखौ मानियाखै बिथाङा उदालगुरि ब्लकआव आरटिआइ होदो रौता ब्लकआव आरटिआइ होदो टंला पिएचसिआव आरटिआइ होदो इरिगेसनाव बिथाङा बिजेपिनि जानानै माने आरटिआइ होदों जेराव जोङो बिजेपियाव थांनाय मानसिफोरखौ जाय एबसुनिफ्राय बिजेपियाव थांदों बिथांमोनखौ एक्सपेल खालामनाय जादों बै समाव बिथाङा बिजेपिजों लोगो नांनानै सिं सिं खामानिफोर मावदों बेखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों ओंखायनो बिथांखौ जोङो एक्सपेल खालामनाय जादों बेनि साननैसो सिगाङाव बिथाङा बिएसयुनि लिडार बिथांजों साननै सानथामसो बेरायहैबाय थादों जों सानदों जोङो एसे गेप मेनटेन खालामनांगौ होननानै जेब्ला बिथांखौ सोंनाय जाबाय नोंथाङा बिएसयुनि लिडारजों मानो हर थाहैबाय थादों साननै सानथाम बिथांनि क्लास फ्रेन्ड बे जाय बिएसयुनि मानसि अब्ला बिथाङा फिननाय होदों आं मिथिया नङाना बे बिएसयुनि लिडार नामा होननानै बिदि थारमाने जाय क्लास फ्रेन्ड बिएसयुनि लिडार बेखौ बिएसयुनि लिडार नङा होनना मिथियो होनना थगायनाया बे लाजिथावथाव बाथ्रा आरोखि दा बे मोनसे खोथा बेनिफ्राय बिथाङा कालाइगाव ब्लक जाय मानसि न'खरनिफ्राय बे भिडिअखौ पस्ट खालामदों बै मानसि न'खरनि मालिकआ सोमदोन बर'खौ कालाइगाव ब्लकआव आरटिआइ मारिनायनि एगेन्स्टआव फैसानि नेगसिएसन खालामनो थाखाय मिडिएटर हिसाबै बाहायदोंमोन बै न'खरनि मालिकआ आंखौबो सानसे फन खालामनानै बुंदों जे नोंथाङा कालाइगावनि ब्लकनि एकाउन्टेन्टजों फैसानि बाथ्रा रायज्लायना होनांगौ मानोना जों आरटिआइ मारिदोंमोन बेयावहाय सोमदोनखौ सोनाय जादोंमोन सोमदोना रायज्लायनो रोङाखै ओंखायनो आंखौ बियो फन खालामदोंमोन अब्ला आं स्पस्ट बे समाव बुंदों जे आं बे फैसानि मेटराव हाबनो हानाय नङा होननानै नङाब्ला बेबायदि नङाब्ला बिथांमोना आरटिआइ ज' मारिनानै फैसा लानाय नङाब्ला मा आरो मोनसे कुवेसन सोंनो सानदों आं सोमदोन बर' फंबायखौ नोंथाङा रौता ब्लकआव मा मोनथिगौ बेयाव आरटिआइ मारिनो फैसा नागिरनानै आरटिआइ मारिनो थाङाखैब्ला बे मोनसे कुवेसन आरो मोनसे कुवेसना जाहैबाय पिएचसिआव नोंथाङा मा नागिरदों राजुहुवा खालामनांगौ जोंहा बुंनांगौ गैया ओंखायनो जों सानदों नोंथाङा जि खामानि मावदों मोजांखौनो मावदों आरटिआइ मावना खिन्थु फैसानि उनाव खारनाया नोंनिया थिग जायाखै बेनि थाखायसो जों नोंथांखौ जोंनिफ्राय एक्सपेल खालामनाय जादों आरो नोंथाङा लुबैदोंब्ला जोंनि पस्टखौ होनायनि उनाव नोंथाङा जुदि सानदोंब्ला आरोबाव आं बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंगोन कुइसन सोंगोन खिन्थु गोसोआव लाखि नोंथांनि गेसेव गोफोन जोङो बुंफोरजोबनो बाध्य जागोन नोंथांनि हिन्जावनि केलेंकारिनि खोथाखौ जों बुंनो बाध्य जागोन बेखौ गोसोआव लाखि गोजोन्थों आफादनि मावखुलियाव नोंथांमोना मोनसे प्रेस मिट खालामदोंमोन सानै बिबानगिरि अर्थात लेङाइ आफादगिरि सानै फारियै सोमदोन बर' बिथां लोगोसे प्रदीप कुमार बर' बिथांमोनखौ एक्सपेल खालामनायनि जा खेंफोरथि नोंथांमोना होदोंमोन दा बिनि फिनजाथायखौ जों मैया मोना सासे लेङाइ आफादगिरि बिथां सोमदोन बर'खौ होनाय नुदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो नोंथाङा बुंदों जे आरटिआइ होनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला माने बियो बोरै माने एक्सपेल खालामजाथावना बिथाङा माने रायजोफोरनिसिमबो नोंथांमोननिसिमबो कुइसन खालामदों बेनि फिनजाथायखौ नोंथाङा बोरै होनो नागिरो गिबि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो भेरगाव दख'रा बर' फरायसाफोर जानानै हामग्लायनायखौ बावहरग्रोदों नोंथाङा जि खोथाखौ सोंदों बेयावथ' जों बुंनांगौ दङ होननानै जों जेबो सानाखै नोंथांमोना सोंबाय नालाय बुंनांगोन बुंनो थाखाय आङो सिगांबाय दा बाथ्राया जाहैबाय थांनाय जिथु 3 अक्ट' डिसेम्बरनि बे खालिनो जोङो स्पस्ट' खोथा बुंदों स्पस्ट'आ बेनो जाहैबाय जोङो हारसिङै डिसिसन लायाखै बेखौ केबिनेट डिसिसन लानानै बिथांखौ एक्सपेल खालामनाय जिथु बे थांखिखौ जोङो केबिनेटैनो जोङो लानाय जादों दा बेखौ नायोब्ला नुयो बे डिसिसना बोरै सोरनिया गोरोन्थि आरो गोरोन्थि दङ गैया बेखौ मिथियो केबिनेटआवथ' गासैबोथ' बेंग्रा मानसि थाया नङा होमबा
दा बे हिसाबै केबिनेट जे 27 जन केबिनेट थायो बिनि गेजेरावनो जोंनि एक्स बारग' बिबानगिरिफोर आफादगिरि नेहाथारि जाना थांनाय बिथांमोनबो दङमोन आरो बोसोनगिरिफोरबो दङ जोंनि गासै जि बिबानगिरि बिथांमोना थानानै जोङो बे डिसिसनखौ लानाय जादों दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा जोंनि केबिनेट डिसिसन लानाय जिथु बाथ्रा बिथाङा जुदि बेखौ इनजास्टिस मोनदोंबा बा बेखौ जुदि गनायनो हायाखैब्ला जोंनि सायाव जिल्ला दङ जिथु जोंनि डिसिसन लानाया जुदि गोरोन्थिबो जानो हागौ दा जिल्ला दङ जिल्लानो फोरमायो बिथाङा जुदि जास्टिसखौ नागिरमारदोंबा दा जिल्लाया जुदि बे जास्टिसखौ होनो हायाबा बिनि सायाव दङ सेन्ट्रेल एबसुआ जास्टिसखौ होनो हागोन दा बेखिनि हाबाफारिखौ बिथाङा मावोब्लानो बिथांनि गोरोन्थि नंगौ नङा बेखौ बिथाङा मोननो हागोन आरो दा बेखिनियानोसै बिथाङा मोनसे बाथ्रा सोंबावदों जे RTI होनायानो बिथांनि गोरोन्थि जाबाय नामा होनना बिथाङा सोंथि दैखांदों दा इन जेनेरेलि RTI होनायाथ' रावाबो गोरोन्थि जाया RTI सबाबो मोन्थाय दङ सोरबा गोरिब गुन्द्रायाबो दङ मोन्थाय दङ होनो थाखाय बेयाव जोंबो होदोंमोन थांनाय 2015आव आं जेब्ला जेनेरेल सेक्रेटारि दङमोन बे समाव जोङो RTI खालामदोंमोन दा खालामनाय लेखा जोङो तथ्यफोरखौ मोनबाय तथ्यफोरखौ मोननानै जोङो जिहेतु केस बे केसा सोलिगासिनो दङ फुड एन्ड सिभिल साप्लाइयाव दा बे केसा सोलिगासिनो दङ जों केस होनाय जादों बेनि सायाव दा बेबायदि मायबा मोनसे नुदोंबा सोरबा बेयाव होनाया गोरोन्थि नङा आंनि बायदिब्ला बेयो होनो हायो खिन्थु मोनसे सोद्रोम आब्रुथि मोनसे माबा थायो दा बेखौबो एसे नोजोर होनांगोन संगठननि माखासे डिसिप्लिन थायो बै डिसिप्लिनखौ बिथाङा लाखिनो हादोंना हायाखै बिसो दा बिथाङा बै खोथाखौ लानानै जुदि संगठनखौ जुदि ब्लेम होनो सानोब्ला बे बिथांनि खोथा खिन्थु जोङो संगठननि जे आं पार्सनेलि सोमोन्दो जेबो गैया एज ए संगठन हिसाबै मालाबा खोथा मानिलायियाव माबा मोनसे दुखु मोननाय थानो हागौ खिन्थु बिदि होनानै आङो संगठननि बादगा बिथांखौ मालाबाबो बिदि एक्सपेल खालामनायखौ जोङो भेरगाव दख'रा एबसुआ गाज्रि मोननानै बेखौ एक्सपेल खालामनो थाखाय थियारि जानाय बे मोनसे जानो हाया दा बिथांनो जुदि जास्टिस नांगौबा बिथाङा सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट एबसु दङ डिस्ट्रिक्ट एबसुनि उनाव सेन्ट्रेल एबसु दङ दा बिथांमोनजों सावरायनानै थिग खालामनो हायो जुदि जोंनि केबिनेटनि डिसिसना जुदि गोरोन्थिब्ला आं बेखौनो बुंबाय दा बे बिथांनि खोथा बिथाङा मा बुङो बुङा बे बिथांनि खोथा आरो आं बुंगोन दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेमानखिनि मेलेमजिबिफोर दङ केबिनेट डिसिसन लानायादि माबा मोनसे गोरोन्थि जागोन बेखौ साननाय नङा हयथ' माबा मोनसे दङ बेखौ सानगोन हयथ' बिथाङा गावखौनो एसे जोङो बुंनो गोनांबा बिथांनियाव थानाय माखासे बाथ्राखौ जोङो बुंफोरनो नागिराखै जाखिनि जोङो मोनदों बेखौ जोङो रायजो राजाफोरनो होनो नागिराखै मानो होनब्ला बिथाङा सासे मानसि हिसाबै थांना थानांगौ मोन्थाय दङ जास्ट बिथांखौ जोङो संगठननि जिथु संबिजित बे संबिजितनि जितु हेंथा जायो हिसाबै जोङो संगठनखौ मोनसे डिसिप्लिनै दैदेननांगौनि थाखाय बे नेमखान्थि संगठननि जिथु राहाफोर बेखौ लानानै जोङो हाबाफारिखौ लानाय जादों